साबायखर जोंहा 6 आरो 7 डिसेम्बर जा साननैनि हाबाफारि लानानै बे हलथुगाव गेलेग्रा फोथाराव बिसानि 10थि आरो 10थि बोसोरसालिया जथुमा आरो 3थि बड' सावथुन बान्था फोरबो बे हाबाफारिखौ जों मोजाङै मोजां खुंबोगासिनो दङ आरो बे नैथि एबा जोबथि साननि सेथि हाबाफारि आरो नैथि हाबाफारि दासिम जोबनानै थांबाय नाथाय मैयानि खालारावनो जोंहा गासै सावरायनाय एबा डेलिगेट सेसनाव जोंनि इयुननि जा माने बिथांखि बेनि सायाव जों गुवारै सावरायनाय जादों आरो बेबायदिनो माखासे नाजावथाना बिथांखिफोरखौ जों नाजावबोनाय जादों दा बे बिथांखिफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे गुवारै फोरमायनो नाजादों जे जोंनि बड' सावथुन मुलुगखौ मुलुगदांखा खालामनो थाखाय जों गिबिनिफ्रायनो गोबां हाबाफारिफोर लाबोनाय जादोंमोन जायफोर हाबाफारिखौ सरकारनि हेफाजाब नङाब्ला जों गोजायै जों मावफुंनो हाया जोङो जोंनि रोंगौथिखौसो समाजनो जों दिन्थिनो हायो नाथाय जोंनि रोंगौथिखौ फोथांना लाखिनायाव जोंखौ हेफाजाब होनो नांगोन सरकारनिफ्राय बिनि थाखायनो जोंनि प्रडाक्शनखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि गासै बे आसामावनो जायफोराव बर' डमिनेटेड एरिया बेफोराव गंफा मिनि सिनेमा हल पार्मानेन्टै जोंनो लुना होनांगौ होननानै जों गिबिनिफ्रायनो दाबि दैखांबोदोंमोन सरकारखौ आरो बे बिथांखिखौनो जोङो नैबे फैबाय थानाय समाव फिन गोसोखां बिलाइ हिसाबै जोङो गथायनाय जागोन लोगोसेनो जोंनि महरगिरिफोरखौ मोनसे गुन गोनां साफा महरगिरि खालामनो थाखाय जाहाथे जोंनि बिटिसिनि गेजेराव बर'फोरनि थाखाय आलादायै मोनसे ड्रामा स्कुल गायसननानै होयो बेखौबो जोङो सरकारनि थाखाय नारसिननाय जादों आरोबाव थामथियाव जोङो जिहेथु दिनैनि दिना मोनसे इन्टारनेट मुगा बिनि थाखायनो जोङो मोनसे बर'फोरनि थाखाय आलादायै पार्मानेन्ट मोनसे टिभि चेनेल जोङो लुना होनो थाखाय एबा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो बिटिसि सरकारखौ एबा आसाम सरकारखौ जोङो खावलायदों मानोना जेब्ला बर'नि थाखाय आलादायै मोनसे टिभि चेनेल जागोन अब्ला जोंनि बर' कालचारखौ जोंनि सावथुन मुलुगजों लोब्बा गोनां महरगिरि बिथांमोना बायदिसिना आयदायाव बेखौ सानफ्रोमबो समाजनो दिन्थिनो थाखाय मोनसे खाबु खायदा मोनगोन आरो बेखौ कमार्शियेल लाइनाव एबा प्रफेसनेल लाइनाव बे बुस्थुखौ जोङो माने गायसननो हागोन होननानै जों सानदों बिदिनो ब्रैथियाव जोङो जिहेथु जोंनि गेजेराव बोसोरफ्रोमबो जोंनि महरगिरिफोरा जोंनि प्रडिउसारफोरा मोनसेनि उनाव गुबुन मोनसे सावथुनफोर दिहुनलांगासिनो दङ दा बे सावथुनखौ गुन गोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव जोङो बादायलायनायखौ नांगोन बिनिखायनो जायफोर महरगिरिफोरा खामानि मावबोदों बिथांमोननि मावनायखौ जोङो नायबिजिरनानै बिथांमोनखौ मान होनो एबा एवार्ड होनायनि मोनसे हाबाफारि लाबोदों आरो बे एवार्ड होनाय हाबाफारिया एसेबां गोरलै नङा बेवहाय गोबां खरसानि बाथ्रा फैयो बिनिखायनो जाहाथे माने जोंनि बिटिसि सरकारा एबा आसाम गभर्नमेन्टआ बे एवार्ड सेरेमनियाव जोंखौ माने हेफाजाब होयो बा रां अनसुंथाइ होयो बेखौबो जोङो माने नाजानाय जादों लोगोसे जायफोर जोंनि सिनियर आर्टिस्टफोरा खामानि मावलांबाय जोंनि बर' सावथुननि सार्थआव एबा बर' हारिमुनि सार्थआव आरो जायफोर दा गोदान जोलैनि महरगिरि बिथांमोना खामानि मावबोगासिनो दङ बिथांमोनखौ मोनसे गनायथि होनानै जाहाथे पेन्सननि बेबस्था खालामो एबा बिथांमोननि जिउ खांनाय राहायाव जाहाथे फाइनेन्सियेल मोनसे हेल्प माने गभर्नमेन्टनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनायनि मोनसे माने बिथांखि लायो बेखौबो जोङो मोनसे जोंनि रिजलिउसन हिसाबै जोङो पास खालामनाय जादों लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जे 1986 मायथाइयावनो जोंनि बर'नि मुंदांखा सावथुन आलायारनखौ दिहुनदोंमोन दिनैनि उन जोलैया नाथाय बे सावथुनखौ नायनो लुबैब्लाबो नायनो मोना बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा बै समाव बेखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय मोनसे साइन्टिफिक मोनसे माने प्रिजार्भेसन मोनसे जायखौ बुङो आर्किभ्स बे जिनिसखौ जों मावफुंना लानो रोङाखैमोन बेनि थाखायनो जों दिनै डायना सावथुन बा आलायारन सावथुन जिउनि सिमां सावथुन बायदि मुंदांखा सावथुनफोरखौ दिनैनि उन जोलैया नायनो गोसो जासेब्लाबो नुवा बेनिखायनो दिनैनि दिनावबो जोंनि गोबां प्रडिउसार बिथांमोना गोबां गुन गोनां सिनेमाफोर दिहुनदों आरो जोंहा जुदि बेबायदि मोनसे सिस्टेमेटिकेलि आर्किभ्स थायाब्ला दिनैनि मावनो लानाय एबा मावबोनाय बे सावथुनफोरखौबो जोङो हयथ' इयुन जोलैनो जों दिन्थिनो हानाय नङा बेनि थाखायनो बेखौबो सरकारा मावथारनांगौ होननानै जों बेखौ रिजलिउसन आकारै लानाय जादों बेबायदिनो गोबां
लानाय जादों आरो जोङो नैबे मोनसे बाथ्राखौ आं बुंनांगोन गोदानै मोनसे जोङो रेजलिउसन पास खालामना लानाय जादों बेनो जाबाय मैयानि डेलिगेट सेसनाव जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सिङावनो मोनसे प्रडिउसार साब कमिटि जोङो दाना लानाय जादों जेराव जोङो जोंनि मुंदांखा दा गोदान जोलैनि सासे डाइरेक्टर फिल्म मेकार बिथां पंकज लाहारिखौ चेयारमेननि मासियाव दोननाय जादों लोगोसेनो क'क्राझारनिफ्राय मुंदांखा सासे जोंनि फिल्म डाइरेक्टर प्रडिउसार बिथां सपन कुमार ब्रह्मखौ जोङो चिफ कनभेनर हिसाबै लानानै बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जाबाय बिथांमोना जि प्रडाक्सनखौ बोरै कन्ट्रल खालामनांगौ मार्केटिं सेक्सनखौ बोरैहाय माने बेखौ बारायनांगौ एबा प्रडाक्सनखौ बोरै क्वालिटि गोनां खालामनांगौ बेफोर बायदिसिना बिथिङाव सावरायनानै जोंनि बिसानि बिथोन बादियै खामानि मावलांगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरो गुबुन मोनसे आं नोंथांमोननो फोरमायनो बेखौनो नागिरदों जोंहा बे बिसानि संबिजित लेखायै जोंनि मावनाय माने टेन्युर एबा समा जोंहा 3 बोसोरारि दा फैयै फैयै बे 10th एनुवेल कनफारेन्सआ जोंनिया बेयो टार्मिनेटिंमोन बिनिखायनो मैया जोंहा माने बिबान सोलायनाय जाबाय दा बिबान सोलायनायाव जोङो इसेल' सोलाय सोल' खालामनाय जादों जोंनि आगुनि आफादगिरि मानव गेदेर बिथां नेरसोन बर' दा बिटिसि खुंथायनि डिपुटि स्पिकार बिथांखौ जोङो नैथि खेबनि थाखाय आफादगिरि मासियावनो लाखिफिननाय जादों आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो बे मासियावनो लाखिनाय जादों नाथाय नांगार हायै जाहोनाव जोंहा आगुनि मोननै टार्म्स मावबोनाय बिथां जेनेरेल सेक्रेटारि अर्थात आं गाव दीपक कुमार रामसियारिखौ एसे रेहाय होनानै बिथांखौ लेङाइ आफादगिरिसिम नारखोहरनाय जादों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै गोदानै जों सासे सायख'ना लाबोनाय जादों बिथाङा जाहैबाय बाक्सानिफ्राय सासे सिंगार मिउजिक डाइरेक्टर लोगोसे फिल्म मेकार गुरु पबित्र बर' बिथांखौ गाहाय नेहाथारिनि मासियाव होनाय जादों गोजोन्थों दा नोंथांमोनना बे गोदान फिल्मफोरा रिलिज जानाय लोगो लोगो माखासे इउटुब ससियेल मिडियाफ्राव भाइरेल जागासिनो दं बिनि सायाव नोंथांमोननि बिषय माबा मोनसे थांखिफोर लादों नामा नंगौ जोङो बेफोरबायदि प्रब्लेमाव गोबां प्रडिउसारफोरा गोलैनानै बिथांमोना गोबां पकेटनिफ्राय गारनाय माने रांखौ माने खोमाना लानो गोनां जादों बिनिखायनो जों बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बायदिसिना राहा लानाय जादों लोगोसेनो बेबायदि प्रब्लेमनिफ्राय बारग'नो थाखायनो जोंनो मोनसे माने कन्ट्रल खालामनो थाखाय मोनसे प्रडाक्सन हाउसनि गोनांथि जादों जायनि थाखाय जोङो मैयानि बुब्लियाव बे प्रडिउसार एस'सिएशन साब कमिटिखौ दाना होनाय जादों दा जोङो सानदों बे प्रडिउसार एस'सिएशना जानोबा बेफोर प्रब्लेमा बिथांमोनानो फेस जायो जिहेतु बिथांमोना रायलाय होनलाय बेखौ सलुसन खालामनानै लागोन जों बेखौ सानदों लोगोसेनो जोंनि स्टेन्डिं रेजलिउसनावबो दङ जा पाइरेसि बे पाइरेसिखौ सासे प्रडिउसारा बेखौ थोंजोङै बन्द' खालामनो गोसोआव थासेयावबो हाया बेनिखायनो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिफ्राय जाहाथे सहाय सहयोग खालामो बेनि थाखाय जोङो जोंनि खुंथायखौबो नारसिननाय जादों